खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय नै गाइस जोङो मा होनो गुवाहाटीनिफ्राय जितु सनापुरा बे सनापुर साइडथिंनिफ्राय जोङो दायो तेजपुर थांगासिनो आरोना माने जोंहानि न'निथिंनिफ्राय थाङाखै मानो होननानै बुङोबा आंहा दिनैहाय फट'शुट दङ तेजपुरावहाय स' बेखायनो फट'शुटनि थाखाय थांगासिनो आङो स' दिनैहाय माबोरै लुक जागोन थाम्बनेइलावथ' एसे एनै नुखाबाय जानांगौ नोंथांमोना अब्लाबो माने बिजिरनानै खिथानोसै आङो आरामसे स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो पुरि जागोन आंबो पुरि এই গেস যাই পুরি জানো না পুরি যাগন এই পুরি খাই বলে দিও दायो जोङो लामा ससे फैनानै साहा लोंनो नागिरदों आंहा रावबो लोगोआनो गैयाना आंनि लोगोआनो आंनि बेस्ट फ्रेन्ड इयो गाइस आंनि बेस्ट फ्रेन्ड बे आंनि बेस्ट फ्रेन्ड ना बे आंनि बेस्ट फ्रेन्ड नंगौना नङा हा आंनि बेस्ट फ्रेन्ड नंगौना नङा हा नङा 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 ओंखायनोथ' बेस्ट फ्रेन्ड होनदों आरो बेस्ट फ्रेन्ड नङा ओरैनो जास्ट फ्रेन्ड नर्मेलि आं दिनै फाउन्डेसन फुनाखै गाइस गाज्रि नुदों नामा आं दिनै माबा फोनना फैदों मिथिबाय ना दिनै आङो माबा फोनना फैदों बायदो आं पुरि जागोन पुरि खाइ बोला मा फिथा डेन्जार फिथा पेपारनि बानायनाय पेम्पानि गोथाव जानाय नायनो र' आंनि पेम्पा फिथाखौ जि नेचारेल थारनायलाय जायगाया जा मोजांखा गोथावब्रा खिन्थु गेस जागोन बारा स' गाइस नै आङो एटेनियान एकाडेमियावहाय सहैबाय आरोना ओमफ्राय बेयावहाय आगैनि फट'शुट दंमोन नालाय स' बेयावहाय नै मोनफैनाय लोगो लोगो आं बारा भ्लग भिडिअ लाबाय थानो टाइम मोनासै डाइरेक्ट आं ड्रेस चेन्ज खालामबाय ओमफ्राय ड्रेस चेन्ज खालामनानैहाय नै दायो फार्स्टआवहाय हेयार स्टाइलखौ खालामग्रोगोन आरोना ओमफ्राय बेनि उनावहाय मेकआपखौ खालामगोन स' नोंथांमोना नायलांबाय था ओमफ्राय नै गाइस जोङो रिल्स बानायनो थाखाय माबा रेडि खालामबाय थादोंमोन आरोना मिनिनायासो बारा माबा जोंनिया माने भुल जाबाय थादों आरोना माबायसा बानायगोन मागोन जाबाय थानानै बोरैबा गोजा कनफिउज माने जोङो कनफिउज आत्मा जाना दंमोन आगैजों आंजों गाइस नोंथांमोनाथ' आंखौ बुंबाय थायो आब'आ मानो सानफ्रोमबो मेकआप खालामनानै भिडिअ खालामबाय थायो स' दायो नायनानै लादों आंखौ उइदाउट मेकआप ओरैबायदि गाज्रि बेनि थाखायनो आं माने नोंथांमोननि सिगाङावहाय मेकआप खालामनानै ओंखारो आरोना जिहेथु नोंथांमोना आंखौ नायनानै गोबानो ओंखारा बेनि थाखायनो आं सानफ्रोमबो मेकआप खालामनानै थायो ओमफ्राय दिनै नोंथांमोना आंखौ उइदाउट मेकआप नायनानै लादो ओमफ्राय दा देलायखांबा नायदो ओमफ्राय माबायसा नुगोन आंखौ इस
ओमफ्राय नै आंना मेकआपआ स्टार्ट जाबायमोन ओमफ्राय नै जोब्बायबो ओमफ्राय बिथिं आगै रेखानि बिमा आरो बिमादै ना मा आनै इदि फैदोंमोन आरोना स' गोजोननाय मोन्दों आं मादैखौ लोगो मोननानै फिसाजोखौ बेफोरबायदि खामानियावहाय हेल्प होफैनायनि थाखाय हेफाजाब होफैनायनि थाखाय बेबायदिनो सापर्ट खालामबाय था फिसाजोखौ जेब्लाबो गोजौआवहाय थांगोन So guys दिनैनि फट'शुट खालामनायावहाय साब्रै साबासो दंमोन आरोना मेकआप आर्टिस्ट स' बिसोरो माने डिफरेन्ट लुक क्रिएट खालामदोंमोन आंना जाहैबाय माराठी लुक ओमफ्राय सोरबा ख्रिस्टियान ब्राइडेल ओमफ्राय सोरबा घाग्रानि सोरबा बेंगलि सोरबा एसामिस बेबायदि खालामदों आरोना स' आंना नै माराठी लुक आंखौ गाइस रानि लक्ष्मीबाई बायसा नुदों ना रानि लक्ष्मीबाई ड्रेसखौ देखायना होदों এইটো তালবাৰটো থাকিব লাগিছিলে ন দে बायदि नुखानाय नै हाइलाइटार्स लागायनांगौमोन Hey guys, Marathi ब्राइडआवहाय बेबायदि लानांगौ खोमा आंनावथ' जिर' नलेज दङ ओमफ्राय फारसेथिंहाय जितु ख्रिस्टियाननि ब्राइडेल मेकआप खालामदोंमोन ना बेनि फट'शुट जागासिनो ओमफ्राय जोंना फट'शुट बा भिडिअ बिदि खालामनाया गाहायावबो जादोंमोन ओमफ्राय बे गोजौआवबो आरोना ओमफ्राय दा जों गाहायाव थांग्रोनांगौ मानो होनना बुंबा अलमस्ट मोनासिगौमोनानो मोनाहां जाखाबायमोन ओमफ्राय दायो जों गाहायावहाय थांनोसै जल्दि नैबेखौनो गाननो बावगारदोंमोन आं आंखौ नैबेखौ गानबावनांगोन दा ससे खेबबावनोसै
दायो आंजो आगैजो एसे फट'शुट खालामनानै लाबाय आरोना मेम'रि थालांथोसै देनांहाय बुरैबा नायनांगौ ना आगै बेनि थाखायनो जों सानैबो उथिबाय फाइनालि गाइस जोंना फट'शुटआ जोब्बाय ओमफ्राय नै इमान घन्टा नांबाय देलायनायाव ओमफ्राय दा बख'नायाव जि बायो आङो बख'नो ओमफ्राय हेल्प होबाय दिसुन गासिबो स' मोजाङानो नांबाय गाइस दायो थांसै नै ड्रेस चेन्ज खालामखांबाय आङो ओमफ्राय आगैखौ इन्ट्रडिउसखौनो होनायानो जायासै थेंक इउ Keren. Agak थांसै स' दायो जोङो थांनोसै आंखौ मा बैसो नुदों नायनो थुदो फाय चलो आगैनि नामा मा नाम मोनलाय हा झरना दैमारी और मुख दिबा ने ताइक दिबा शेयर करिबा মই উঠিম তাক ফটো ओके श्योर ओके सबाय थांबाय आगै दिनैयो माबोरै थांनो जोंना टाइमा थुन बेस्रा गथ'आ ओमफ्राय नोंथांमोनाबो आगैया बेबायदिनो फट'शुट खालामबाय थाखायो आरोना ओमफ्राय नोंथांमोनाबो जुदि ब्राइडेल मेकआप खालामोबा कन्टेक्ट खालामनो थाखाय आं आगैनि कन्टेक्ट नाम्बारखौ होनानै दोनगोन आरोना जोंनि उदालगुरिनिनो आगैया सरिलै नङा फोलांनाया आंनि थाखाय खोमसि जाबाय दे सेस काला काला खोमसि हो गया तेजपुरनिफ्राय दासो थांसै जोङो ना दायो फैयै नानि लाहानाव मोनफैदो आरो ना नानि लाहानाव दाउ बेदर जालांनो नागिरदों जोङो नानि लाहानाव नै नानि लाहानावहा मालाय बेसर फुनानै दोनसोदो आरो ना बेसर थाव मोनलोंसिगोन मालाय बिसोरो थाव मोनजासिगोन मोनलोंसिगोन ना माबा ओमफ्राय नै दाउ बेदर लकेल संदोंमोन नालाय जोंखौ जानो लिंहरदों ओंखाम जानो होदोंमोन ओमफ्राय जोङो जोंहा न'आवहा संना दोनदों नालाय ओमफ्राय जोङो खालि बेदरखौल' जानो फैबाय आरो ओमफ्राय नानिखौबो लांफाखानोसै हेलौ गाइस नै न'आव मोनफैलायबाय आयौ आंनि मेकआपआ नै दाबो बोखाराखै बाबाया मा थांदों होनदों बाबाया मा थांदों गुन्दै लांदों आबौनो नै नानिखौ लाबोफाबाय ना खैथा दङ अमायालाय ओमफ्राय आबौनो आबौ फानोसैब्रा लांनानै 20 थाखा फानहैयो खापटाका लाब मोनबाय अ नंगौ नामा रोंगोआनो माथो भालुकपुं थांगोन दे जोंहा भालुकपुं में जाएगा हम So guys नै ओंखाम जानोसै गुदुं बिराति बाथेन अमा बेदर लाफा मा थांनोसै दे बाय बाय मा नायबाय थादों नोंलाय आबाखौ फन हरदोंमोन आं एयारटेल दरगोनदां होननानै गैया जलदि थांनांगौलै जलदि थाजानो लुबैदोंमोन सोर थांजानो लुबैदों मायबा लुगैगोन थां थेंक इउ सो माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ बाय बाय